आंखौ नोंसोर आबौ होन दै बावखुंग्रियाव नुयोब्ला आंखौ आबौ होन आं बोरायबायना सोरबा आदा होनना बुंबा थां सोबागोन आं होनखाबाय आं बावखुंग्रियाव आंखौ सोरबा आदा होनना बुङोब्ला थां होखाबाय आखिथिं आबौ आदै होनबानो जाबाय ओइ आबौ आदा जेम्स गैला आबौ जेम्स ओइ आदै जेम्स बिथाङा माखासे मोजाङै डिटेल्स होयोब्ला जे मोजां जागौमोन आरोखि जे रायजो राजाफ्रा कनफिउस जायो नङा होमबा दा बिथाङा हाबा जालाबो होनो हाबा जागोनबो होनो दा आलादा आलादा बाथ्रा जे गोदान गोदान राव जे बिथांनिया जे बेरखांबाय थायो आं हाबा जानोसै बैसागोआव आंनि हाबाखौ नोंसोरो गाजा गोमजायै मोनजागोन बैसागोआव आरो मोसानो आंजों बुपडाउन खालामजानो नोंसोरखौ हमनानै गारदावगोन फख्रियाव हाबायाव आंनि हाबाया आलादा रोखोमनि जानांगोन नोंसोरखौ फख्रियाव गारजोबगोन आं हमनानै हागोन ना हाया नोंसोर आरो नोंसोर गामसा फाखाजोबना फैलाय आंना हाबायाव नायनि नोंसोरखौ बेसेबां पावार दङ फख्रियाव लांना दैयाव गारसोमगोन नोंसोरखौ बैमान गथ'फोर बैजात गथ'फोर हाबायाव लेंहरनि नोंसोरखौ आं फख्रियाव लांना गारसोमगोन आं नोंसोरखौ हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय दा नोंथांमोन जोंना आदा जेम्स बिथां बर'आ दा मा जाबाय थाखो दा जों ससियेल मिडियाआव गोबां जों नुबाय थानो मोनो नङा होमबा दा बिथाङा बायदि बायदि रोखोमनि भिडिअ हगारसै दा बायदि बायदि रोखोमनि डायलग होनानै दा बिथाङा मा जामारखो दा आसरित आरोखि दा बिथांखौ जे बुंनांगोन जोंबो नङा होमबा बिथाङाव जे एसे जे भाइरास हाब्बाय आरोखि बिनि खर'आवहाय जे दुखुनि भाइरास हिन्जावनि भाइरास हाब्बाय दा बिथाङा जे दासिमबो दा गावनि आगोलनि एक्स जेमस्रि दैमारि एक्ट्रिस जे बिथांखौहाय दासिमबो जे 100% जे मोजां मोनो खोमा दा जोंनि रायजो राजाफ्रा दा बेखौनो सानो आरोखि दा जों ससियेल मिडियायावबो गोबां नुनो मोनो नङा होमबा दा जों अबयस्से बेखौनो सानगोन आरोखि दा बिथाङा मा जामारखो दा दासिमबो जे दुखुनि भाइरासआ बे एक्सनि भाइरासआ दासिमबो बिथांनाव खारनो रोङाखै दा बिथाङा जाहा थाहा बाथ्रा जे बुंलाग्रा जाबाय दा बिथांनि गोसोआवसो दंसै आरोखि दुखुआ दे बिथाङा जे माबायदि दुखु मोनदों प्रब्लेमा बयहाबो जायो हिनजावनिबो प्रब्लेम दंमोन बेहाय बा गावनिबो प्रब्लेम दंमोन बेहाय दा बिथांखौहाय जों गोबां जे ससियेल मिडियायाव जों बेफोरबायदि जे भिडिअ आपलड हगारनाय ससियेल मिडियायावहाय जे बेफोरबायदि जे बाथ्रा बुंलानाय जों आसरित सानो आरोखि दा जों बेखौ जे साननानै जों हमदांनो हायो आरोखि दा बिथाङा दासिमबो गावनि गोदोनि एक्स जेमस्रि दैमारि बिथांखौनो दासिमबो मोजां मोनो खोमा दाथ' जेमस्रि दैमारि बिथाङाथ' मालाय लावदुमनि बिसिसो जाबाय बिथाङा दा बिथाङाहाय लावदुमजोंसो दा गोजोन संसार जासिगोन दा जों दा बिथाङा बिनिनो दुखुनि भाइरासजोंनो दा माबा माबि बायदिसिना खोथा जा बुंलांग्रा जाबाय खोमा दा जों हमनो हाबाय आरोखि दा बेखौहाय नोंथांमोन दा बिथांनावबो हाजासे दुखु दं आरोखि दा मोजां मोननायनि दुखु दा बिथाङा सासे जे सानथ्रि हान्जा बा बिथाङा सासे इण्डियान आर्मिमोन दा बिथांनि जेबो खबर गैया आरोखि दा साख्रियाव थांगो ना थांला दा बिथाङाहाय बेखौ डिटेल्स होयोबा मोजां जागोन आरोखि दा इण्डियान आर्मि जबखौ गारखो ना माखो बिथाङा रिजाइन होखो ना माखो जोंथ' बेखौ दाबो मोनथिया फुल डिटेल्स दा फुल क्लियारिफिकेसन मोजाङै सैथो बाथ्राखौ दे बिथाङा भिडिअ लाबोना होयोबा मोजां जागौमोन आरोखि दा बिथाङा दुखुनि भाइरास हाब्बाय दा माथो बुंबावनो दा बेखौ दुखु खालामनानैल' जेबो मोनला दा बिथाङा दे बिनि थाखायनो जे जाहा थाहा भिडिअ हगारग्रा जाबाय दा माथो बुंनो नोंथांमोन दा बिथाङाहाय सिरि सिरि दा सानखोमायो खोमा दुखु जायो खोमा दा बिथांनि गोसोआवसो दंसै दा जों पाब्लिकफ्रा जों बर' रायजो राजाफ्रा जा बेखौनो सानो आरोखि जे बिथाङा दाबो बेखौनो मोजां मोनो खोमा एक्सखौनो दासिमबो हास्थायो खोमा जे मोनफिनोबा जे बेखौनो लागौमोन खोमा दा बेबायदि साननाय फैयो आरोखि जे बिथांनि जे बे भिडिअ बानायनाय राव फाव बिथांनि बुंनायफोरखौ जों सानोबा आरोखि दा आं आदा जेम्स बिथांखौहाय गाज्रि मोनो आरोखि आदा जेम्स बिथांखौहाय आं गोसो गोरबोजों मोजां मोनो आरोखि दा बिथाङा दुखुजोंनो बायदिसिना खोथा बुंलांग्रा जाबाय माथो बुंनो नोंथांमोन दुखुआ बयहाबो सानसे समाव जाखानांगौ गोरोन्थि बा हाखराव खनसेना खनसे जे मानसिया गाब्र'खायो दा बिनिफ्राय जे माबा मोनसे जे एक्सिडेन्ट जाखांनानै गाब्र'खांनायनि उनावसो दा मानसिया बुजिनाय फैयो रोंगौथि मोनो एक्सपिरियेन्स मोनो दा जों बेखौनो बुजियो आरोखि नोंथांमोन दुखु जानायखौ आंबो एसे गोसोआव बोरैयामोन आरोखि दा आदा जेम्स बिथाङाहाय सैथो खोथाखौ बुङो आरोखि बिथाङाबो दा जेम्सआनो जोंनि बर' हारिनि बे गान्दुला राजा जासिगोन नामा थारैनो
दा बे मोनसे साननाय फैयो आरोखि जोंनि गोसोआव बिथाङा दुखुनि भाइरास जाबायना दा नोंथांमोन जे आं भिडिअखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै आरोखि दा आदा जेम्स बिथाङा जे बायदि बायदि भिडिअ लाना फैयो दा बिनि सायाव एसे बुंफोरथि होदों आरोखि बुंफोरथि होदों जा मोनथिगौ दा बिथांनि भिडिअ बानायनायनि स्टाइलाव जों हमदांनो हायो आरोखि दा आं बे खोथाखौसो बुंदों आरोखि दा नोंथांमोननि साननाय हनायखौ जे आदा जेम्स बिथांखौ दा नोंथांमोना मा सानो दा कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि कमेन्ट बक्सआवहाय नोंथांमोन